खुलुमबाय। स्टुडिअ आं रबिन बसुमतारी। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बर' माहारिबाद आरो लाइमोनफोरनि बिबान लानायनि सायाव सावरायनाय हाबाफारि लादों। नंगौ, धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सिमेन्ट सापरि गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै सिमेन्ट सापरि गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि नब्लाङाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों सिमेन्ट सापरि गोजौसिन गेजेरारि फरायसालि आरो सिमेन्ट सापरि फरायसालिमायाव फरायबाय थानाय फरायसा फरायसुलिफोरजों बर' माहारिबाद आरो लाइमोनफोरनि बिबान लानायाव लाइमोनफोरनि बिफावखौ लानानै दिनै सिमेन्ट सापरि गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि फोरोंगिरि आरो फरायसाफोरखौ लानानै सावरायनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारिखौ धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि हिरण्य स्वर्गियारिनि मासि लानानै सामलायनायाव बेखेवनानै होयो धेमाजि जिल्ला एबसुनि बोसोनगिरि तेनजिं बरुवा। गाहाय आलासि महरै बाहागो लायो पिबिसिसिनि गाहाय लिंथुमगिरि शिबराम बसुमतारी बिथाङा। हाबाफारियाव बाहागो लाबावो धेमाजि जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि अजय खाख्लारि, सोलोंथाइ नेहाथारि मोजां गसाइ नार्जारि, लोगो बुंथिगिरि सनजिब रामसियारि आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफोरजों लोगोसे फोरोंगिरि आरो फरायसाफोरनि बाहागो लानायजों हाबाफारिया मोजाङै मोजां जोबनानै थाङो। दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनायाव सिमेन्ट सापरि जुनियर कलेजाव दिनै कलेजनि लाइमोनफोरखौ लानानै सावरायनाय जादों। बे खोब मोजां मोनसे हाबाफारि। दानि लाइमोनफोरखौ लानानै जोंनि इयुन बर' माहारिनि जातियताबादनि खोथा लानानै आरो लाइमोनफोरनि मावनांगौ हाबाफारिखौ लानानै मोनसे सावरायनाय जादों। बे गोबां फरायसुला फरायसुलि लोगो मोनदों आङो। दा खोथाया जाहैबाय मा, जों बुहुमाव बर' हारि हिसाबै थांना थानो नागिरदों। बे बिराद गिदिर मोनसे साबजेक्ट आरो बेखौ लानानै बर' हारिया थांना थानो थाखाय जुजिबोदों, नाजाबोदों आरो बेबायदिनो जों मोनसेनि उनाव मोनसे जोङो मोनसे मोनसे फिथाइ मोनदों। दा बे फिथाइफोरखौ जोङो मोजाङै दैदेनलांनो थाखाय, बर' माहारि हिसाबै थांना थानो थाखाय जोंनो राफोद राफोद बर' सुबुं नांगौ, सम्पद नांगौ। दा बेफोरखौ लानानै गोबां खोथा बुंदों। जेरै जोंनि जातियताबादनि खोथा, माहारिनि खोथा आरो जोंनि दोरोंनि खोथा, इयुन माने बर'नि इयुनखौ लानानै गोबां खोथा माखासे सावरायनाय जादों आरो बेखौ लानानै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आफादा बे हाबाफारिखौ लाबाय दं आरो उनावबो लागोन होननानै बिथांमोना बुंदों। दा बेखायनो जोंनि जातियताबाद जिथु सेन्टिमेन्ट, बे सेन्टिमेन्टखौ दानि फरायसुला फरायसुलि इयुथफोरनो बेफोर बाथ्राखौ जोङो होलांनांगोन। जेब्ला जातियताबाद जिथु सेन्टिमेन्ट थाया, अब्ला बर' हारिनि जिथु मावनांगौ गासै बुस्थुआ बिदिनो लासै लासै गोमालांनो नागिरो। बेखायनो जों दानि साफा साफा मोनसे फरजायनि दैदेनगिरि हिसाबै बेफोर गासै सेन्टिमेन्टखौ होनांगौआ जोंनि बिबान आरो बेखौनो जों लांनांगोन। बुहुमाव गोबां मानसि थांना थानो हायो, नाथाय जाथि हिसाबै थांना थानो गोब्राब जायो। आरो गोबां हारिफोरा बिनि गेजेरावनो थैलांबाय दङ आरो गोबां हारिया बिनि गेजेरावनो दंबावो। जाय हारिया सांग्रां जागोन, जाय हारिया नाजाना थागोन, गाव हारिया हारिनि सायाव मिथिगोन, बुजिगोन, बे हारियासो बुहुमाव थांना थानो हायो। दा बेबायदिनो जोंनि बर' रावखौ, जोंनि माहारियारि बादखौ, जोंनि दोरोंखौ, जोंनि धोरोमखौ लानानै जोङो बर' हारि हिसाबै जुजिनो फैदों। बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे बाथ्राखौ लाना फोरमायफैदों। आरो बेनि गेजेराव जों मिडियामनि खोथा गोबां बाथ्रा बुंदों आरो जों बेहाय खावलायगोन जोंनि बर' फरायसालिनि फोरोंगिरि फोरोंगुरु, गुदि फरायसालिनिफ्राय हमनानै कलेज लेभेलसिम फोरोंगिरिफ्राबो बेहाय गोबां बिबान दङ। जाहाथे बिथांमोनाबो दिनै फोरोंनायजों लोगोसेयैनो बर'नि जातियताबाद सेन्टिमेन्टखौ फोरमायलांनांगोन। आरो दिनै जों गोबां बाथ्राखौ मालाबा खोनायो आरो दुखु मोनो जे फोरोंगिरिफ्रा मालाबा फरायसाफोरखौ मोजां मोनसे दिथा होआ आरो सम बायदियै दिनै फोरोंनो फैया आरो जायनि जाहोनाव दिनै गोबां गुदि फरायसालिफ्राव बर' फरायसाफोरखौ दिनै हराखै आरो बे सरकारनिबो माखासे गोबां गाज्रि निथि दङ। बेनि अनगायैबो माखासे निथिफोरखौ जों खालामना लादों, बेखौबो जों सोनारनांगौ दङ। कलेजनि माखासे जोंनि लेक्सारार प्रफेसार दङ, फोरोंगिरिफोर दङ, गुदि फरायसालिनि आरो गेजेर फरायसालिनि, गोजौ फरायसालिनि फोरोंगिरिफ्रा गावनि बिबानखौ लानानै गथ'फोरनो मोजां गियान होनांगोन। मानो होनब्ला नोंथांमोननि आखायावनो दङ बे गथ'नि भबिसत इयुना। नोंथांमोना जुदि मोजां सम होआब्ला, मोजां फोरोङाब्ला, मोजां गियान होआब्ला गथ'फोरनि इयुना खोमसि जानो हागौ। बेखायनो बिनि दायनिगिरिया नोंथांमोना जागोन। बेखायनो जों खावलायगोन, फोरोंगिरिनिफ्राय हमनानै फरायसानिफ्राय हमनानै जोङो खावलायगोन, बयहाबो गाव गावनि मोनसे बिबान दङ। नों फरायसा जादोंबा नों फरायसानि मोनसे जि मावनांगौ हाबाफारिखौ मावनांगोन। नों फोरोंगिरि जादोंब्ला बे फोरोंगिरिनि बिबानखौ नोंथाङा आबुङै मावनांगोन। नों सासे धोरोम गुरुब्ला बे धोरोम गुरुनि हिसाबै धोरोमनि बाथ्राखौ जों मोजां होनांगोन। नों सासे दैदेनगिरि बा बर' हारिनि बे दैदेनगिरि हिसाबै नोंथाङा मोजां दैदेनगिरि जानांगोन। गासैबो जों साफा साफा दैदेनगिरिफ्रा साफा साफा गावनि बिबानखौ लानानै सांग्रां जानाय खामानि मावोब्ला बर' हारिया सानसे गेरेमसा माहारि जागोन आरो बुहुमाव बर' हारि हिसाबै थांना थानो हागोन। बे बाथ्राखौ लानानै जों फोरमायफैदों। गोजोन्थों। धेमाजि जिल्लानि गोबां फरायसालिनि फोरोंगिरिनि आंखाल जानाय, बेनि सायाव मा बुंगोन? बेथ' गोजाम खोथा नङा, बेयो सरकारजोंबो सरकारनिबो खोथा आरो सरकारजों गोबां जुजिबाय दं, नाजाबाय दङ। माखासे आयेनखौ लानानैबो दिनै बेखौ लानानै गोबां आन्दलन खालामदों, दाबो सरकारजों सावरायदों। जों बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां मोनसे हाबाफारि लाबावगोन। बे हाबाफारिनि गेजेरजों दानि आसाम सरकारखौ नारसिननांगौनि गोबां खोथा दङ। जोङो। डक्टर इन्जिनियारनि खोथा नङा, बेथ' बे थाखागोनानो। नाथाय जोङो बर' हारि हिसाबै थांना थानो नागिरनायखायनो दिनै बर' बिजोंखौनो नांगौ आरो बे बर' बिजोंखौ फोथांना लाखिनो थाखाय नाजानो थाखाय जोङो अरायसम जुजिगोन, बे हाबाफारिखौ अरायसम नाजालांबाय थागोन। होननानै सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय फरायसालिमाफोराव जोंनि फरायसालिमानि जि फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै जोङो मोनसे हाबाफारि लानाय जादों। बिनिनो दिनै गिबि खेब सेथि हाबाफारि। बे हाबाफारिखौ जों सिमेन्ट सापुरिनि सिङाव थानाय सिमेन्ट सापुरि सिनियर कलेजनि नब्लाङाव जोङो दिनै सेथि हाबाफारिखौ जागायनाय जादों। बेनो जाबाय जोंनि थांखिया, हाबाफारिया जाहैबाय बर' माहारियारि आरो लाइमोनफोरनि इयुन। जोंनि माखासे लाइमोनफ्रा जाहाथे जोंनि बर' माहारियारि बाद, बर'फोरनि जे बर' इजिमनि जे माखासे खोथाफोरखौ गुबुन खायफाफ्रा जे दानि लाइमोनफ्रा एसेबां मोजाङै मिथिजोबा, बेखौनो जोङो नोजोर बोनानै फैबाय थानाय समाव जों मोनसे गेरेमसा बर' माहारि दानायनि थांखि आरो नोजोरजों आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि मोनसे सानस्रि आरो सान्थौ, बुहुमाव बर' माहारिखौ मोनसे गेरेमसा बर' माहारि दानायनि जि सिमां, बेखौ जोङो जाफुंसार होनायनि थाखाय दिनै जोङो गुबुन गुबुन कलेजफ्राव जोङो हाबनानै जोङो बर' माहारि बादनि सोमोन्दै जोङो कलेजनि फरायसा एबा लाइमोनफोरजों जोङो सावरायनाय हाबाफारि लानाय जादों। बिनिनो बे सेथि हाबाफारि। बे हाबाफारियाव जोङो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय आलासि बोसोनगिरि तेनजिं बर' बिथाङा जोंजों गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों आरो बिपिसिसिनि लिंथुमगिरि बिथां शिबराम बसुमतारी बिथाङाबो आलासि महरै बाहागो लाफैदों। जासिबाय। दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सिमेन्ट सापरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों खौसेयै ज' मोनसे नैबे सिमेन्ट सापरि जौसिन गेजेरारि जि फरायसालि जुनियर कलेज, बेवहाय मोनसे फरायसाफोरखौ लाफानानै सांग्रांथि मेल मोनसे खुंदों। बेवहाय बर'नि माहारिबाद आरो आथिखालनि लाइमोनफोरनि बिबान, बेखौ लानानै दा बेवहाय आंबो सासे धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मावथि बोसोनगिरि हिसाबै आंखौ बेवहाय आलासि हिसाबै लिंहरनानै बाहागो लाहोदों। दा बेवहाय बाहागो लानो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। दा बे सिमोन सापरि ओनसोलनि जेसेबां फरायसुला फरायसुलि दङ, बे जुनियर कलेजाव फरायनाय आरो सिनियर कलेजाव फरायनाय गासै फरायसुला फरायसुलिफोरा फैनानै बेवहाय बाहागो लाफैदों आरो बिथांमोननि बाहागो लानायजों दिनैनि जि हाबाफारि, बे हाबाफारिया खोब मोजाङै जाफुंदों। दा बेवहाय जोंनि जि माहारिबाद, बे माहारिबादखौ जोंनि लाइमोनफोरा बाहागो लानांगौनि गोबांथार माने खामानिफोर दङ, हाबाफोर दङ, बेखौ जों लालांनांगोन। दा बेजों लोगोसेनो जों बेवहाय लाइमोनफोरनि जि बिबान, बेखौ नायोब्ला जोङो गिबियावनो जोंनि फरायसुला फरायसुलि, जोंनि बर' सुबुंफोरा गोरों गोरा जानांगोन, सोलोंथाइ गोनां जानांगोन, डिग्रि गोनां जानांगोन। आथिखालाव सोलोंथाइजों लोगोसे स्किलखौ दाजाबदेरनानै होदों, जायखौ आदब होननानै बुङो। जोङो मोनफ्रोमबो आदब, मोनफ्रोमबो बिथिंनि आदबाव जोङो साखा-फारा जानो हानांगोन। जोंनि सोलोंथाइया गोग्गो जानांगोन, गुन गोनां जानांगोन आरो बिदि जायोब्ला जोङो गोरोंसा जाखांनायनि उनाव जोंनि न'खराव थानाय जि जेंनाफोर, जि समस्याफोर, जोंनि गामियाव थानाय जि जेंनाफोर, समस्याफोर, जोंनि समाजाव जानाय जि जेंना जेथोफोर, गाज्रि जि हुदाफोर, बेफोरखौ जोङो फोजोबस्रांनो हागोन बा फोजोबलांनो हागोन। गिबियावनो जोङो साफा साफा माने सोलोंथाइनि बा सोलोंसा, गुन गोनां सोलोंसा जों जाग्रोनो नांगोन। दा जोङो बेखौनो खावलायदों। दा दिनैनि बे जि हाबाफारि, बेनि गेजेरजों आङो बेवहाय आलासि महरै बाहागो लानानै आं बेखौनो खावलायदों जे जोङो जोंनि समाजनि जि गाज्रि माने नेमखान्थिफोर, समाज बेरेखा खामानिफोर, बेखौ जुदि जों फोजोबनो गोनां जायोब्ला गाव गावनो जों गिबियाव जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा गुन गोनां गोग्गो सोलोंथाइ जों लाग्रोनांगोन। गुन गोनां गोग्गो सोलोंथाइ जुदि जों लानो हायोब्ला, जोंनि सोलोंथाइया जुदि थारैनो मोजां जायोब्ला जोङो जोंनि जि जिउनि थांखिफोर, बेखौ सुफुंनो हागोन आरो थांखिखौ सुफुंनायजों लोगोसे जाफुंसारखांनायनि उनाव बे जोंनि फरायसा सासेया जोंनि सासे सुबुं सम्पद जागोन, फुंखा सुबुं जागोन। जुदि जोंनि सुबुं सम्पद जायोब्ला जोङो बेखौनो रायजोफोरनि सिगाङाव, समाजनि गेजेराव बिदिन्थि महरै लानानै दिन्थिनो हागोन आरो बिनिफ्रायनो जों माखासे गेना गोरोन्थि। बेफोरखौ जोङो सुस्रांनो हागोन, जोंनि जेंनाफोरनि जों सलुसन दिहुननो हागोन। दा बेनिखायनो दिनैनि जि सावरायमेल, बे सावरायमेला बा जथुमा खोब मिनिंफुल जादों। जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा गोसो होदों जे गावनि जि फरायनाय जिउनि थांखि बेखौ जाफुंहोनायनि थाखाय, आरो बे बिथांमोननि जि जाफुंनाय, बे जाफुंनायाव जोङो समाजारि आफाद, माहारियारि आफाद बेफोरबो माखासे जि हेफाजाब मदद होनांगौ बेफोरखौ होनांगोन। आरो बिसोरखौ जाफुंसार होनायजों लोगोसे बिसोरनि गेजेरजोंनो जि जोंनि एवारनेस प्रग्रामफोर, बे एवारनेस प्रग्रामजों सोलोंथाइखौ लानानै जोंनि जि बर'नि माहारिबाद बेखौ जों लांफानांगोन। जोंनि जि कालसार, जोंनि जि माने दामनाय देनाय, मोसानाय मुसुरनाय, गाननाय जोमनाय, जोंनि जि आइडेन्टिटि, जोंनि जि माने सेन्टिमेन्ट, बर'नि सेन्टिमेन्ट जि बड'इजिम, बेखौ जोङो बिसोरजों लोगोसेनो लांफानांगोन। आरो बेखौ जोङो बोरै लांफानांगोन, बोरै जोंनि गेजेराव समाजनि गेजेराव बेखौ फोसावनांगौ जायो, बेखौबो जोङो बिसोरजों सावरायनाय, बिसोरजों बाहागो लानाय, बेनि गेजेरजोंनो जों लांफानांगोन। दा बेफोर बाथ्राखौनो दिनै सावरायदों। थारैनो बेयो मोनसे मेहेर गोनां टपिकखौ लानानै सावरायनाय, फरायसाफोरजों जथुमनाय, बेखौ जाफुंदों होननानै आं सानो। आथिखालाव बांसिन फरायसाफोरानो फेग्रा मुवा लानायखौ जों नुनो मोनदों, बेनि सायाव मा बुंनो सानो? दा बेनो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो हमदांदों जे आथिखालाव जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा फेग्रा मुवाजों बांसिन गफबदों। माने बेखौनो माने बिसोरो फेग्रा मुवा लानाय, बाइक, मटर साइकेल, मबाइल बाहायनाय, बेखौनो बिसोरो कम्फर्ट जन होननानै साननानै लायो। नाथाय गावसोर कम्फर्ट जन होनना साननानै लानायाव दा जोंनि जि बैसोखौ लानानै, समखौ लानानै जि सोलोंथाइ सोलोंनानै लानो गोनां, बियो नाथाय बारलांदों। आरो खायसे खायसे बेफोरखौ लानानैनो गाज्रि माखासे जाथायफोरावबो गफबदों। खायसे खायसेया गावनि देहाखौ बेंगुरा खालामनानै लादों आरो खायसे खायसेया गावनो गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। दा बेफोरनिफ्राय बारग'नो थाखाय, बे समाज बेरेखा हाबाफारिफोरखौ फोजोबनो थाखाय दिनैनि जि जथुम्मा लादों, बे जथुम्मायावबो बेखौनो सावरायदों जे जोङो माबोरै सानोब्ला, जोङो माबोरै मावोब्ला जोंनि बे समाज बेरेखा खामानिफोरा जोबलांगोन, बेखौ जोङो फोजोबनो हागोन, बेखौनो सावरायदों। दा बेवहाय आंबो बेखौनो फंनैसो बाथ्रा बुंदों। जों जुदि बेखौ फोजोबनो गोनां जायोब्ला जों मोजां मोजां हुदाफोरखौ सोलोंनांगोन। जोंनि जि हुदा, बे हुदाखौ जों सोलायनांगोन। जोङो सम बायदियै जोंनि जि एम एन्ड अबजेक्ट, बेखौ जोंनि एम एन्ड अबजेक्टखौ जों जाफुंहोनोबा जोङो डिसिप्लिनै खामानि मावनांगोन। जोंनि हेबिटखौ जोङो जि समाव जायो बे समाव जानांगोन, जि समाव फरायो बे समाव फरायनांगोन, जि समाव गेलेयो बे समावसो जों गेलेनांगोन। नाथाय नंबां जाबाङै ओरैनो बेरायलाबायबाय थायोब्ला, जोंनि फेग्रा मुवाफोरखौ लानानै ओरैनो सम खाथाय हरोब्ला जोंनि सोलोंनांगौ सोलोंसा जिउआबो बारग'लांगोन आरो गावनि जिउखौबो सिलिंखार खालामना लानाय जागोन। दा बेनिखायनो जोङो मोजां हेबिट सोलोंनांगोन। मोजां हेबिटआ जोंनि इयुनखौ सोलायो होननानै बुंदों। दा बेखौनो आङो दिनैनि सावरायमेलाव फोरमायदों। आरो जोंनि गासै जिखिनि वार्कार्स बेवहाय बाहागो लादों आरो बाहागो लानो मोननानै खोब गोजोननायबो मोनदों।